हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय बर' ग्रामार क्लास। नोंथांमोना नुगासिनो दंखायो जिहेतु आसाम टेटनि थाखाय बानायगासिनो। दा बेयाव थानाय एलपि आरो इउपि मोननैयावबो थानाय मोनसेसो इउनिटखौ लानो नागिरदों। बे जाहैबाय नोंथांमोना नुदों नैबेयावहाय एलपिनि थाखाय इउनिट मोनसेयाव दङ मुंमा एबा मा होनो नाउन। बे मुंमानि सोमोन्दै आं लागोन बे बाराव। दा बेनिफ्राय जायफ्रा गोदानै फैदों नोंथांमोननि थाखाय खनसे खोन्थाना होनि नैबे इउनिट मोनसेया जोबजोब्बाय आरो बे इउनिट मोनसेया जोबजोब्बाय आरो नैबे सानराया जोब्बाय। बेनिफ्राय नोंथांमोना बेफोरखौ डिसक्रिपसनाव लिंक दं प्लेलिस्टनि, बेखौ थांनानै नायनो हागोन बर' रावखान्थि बा बर' ग्रामाराव। इउपि सेक्सननि एबा इउपि सेक्सनावबो नायदो होमब्ला जोंनो मा नुबाय, बे जोब्बाय, बे इउनिटआबो जोब्बाय। बेनिफ्राय नैबे आथोनाबो जोब्बाय आरो सानरायाबो जोब्बाय, मावरिजायाबो जोब्बाय। बेनिफ्राय जोंना दा लानो नागिरनाया जाहैबाय अब्ला सोदोबमानि बाहागोनि बे मोनसे मुंमा। बे मुंमाखौ लानि दानिया। फैदो अब्ला गोबाव खालामाजासे नायदिनि, मानोना मुंमाया एसे गोलावानो दङ। मुंमा, जेनेरेलि मुंमा होननानै बुङोबा जों बयबो मिथिखागौ बेखौ मा, जायफोर सोदोबफोरा जोंना मुं एबा नामखौ खिन्थायो। जायखिजाया जिब जिबि, बिफां लाइफां, जिब जुनार, दैमा दैसा, मुवा बेसाद गासैखौबो जाय मुंमा, बेफोरो मुं दिन्थिनाय मुं फोरमायनाय सोदोबबानो मुंमा होनदों। नाथाय जोंना गुबै गोसोआव लानो गोनाङा मा, बेनि दाथायारि महरफोरा मा स्ट्राक्चारा मारै जायो, बेफोरखौ जोङो गोसोआव लानांगौ। बेखायनो बेयाव जोङो फैदो लासै लासै मिथिनि। एगजामपोल जेरै बिबार, बिलाइ, गामि बायदिसिना होदों आं, बेफोरखौ जों बयबो मिथिखागौ, ओंखायनो सुंद'यै खिन्थानाय जाबाय। दानिया नायदो, मुंमाया गाहायै मोननै रोखोमनि होनदों। मोनबेसे? नैबे उदां मुंमा एबा गुबै मुंमा, बेनिफ्राय मोनसेया महर सोलायनाय मुंमा एबा दाजानाय मुंमा होनदों। मुंमा गुबै मुंमाया जाहैबाय मा होनदों, जायफोर मुंमा सोदोबफोरा गुबै सोदोबा माखौ बुङोमोन? गुबै सोदोब मोनसे एलपि सेक्सनाव दंमोन, जिहेतु बेखौ लाखांदों। गुबै सोदोबा जायफ्रा मा, बर'निनो आंगो सोदोब, नाथाय बेनि उन सिगां जेबो दाजाबनानै थानाय गैया, मोनसे हारसिङैनो मोनसे उदां ओंथि दिन्थिनो हानाय, गेदेर ओंथि दिन्थिनो हानाय, बे सोदोबफोरानो गुबै सोदोब। जेरै मा होनदों बेयावबो, जायफोर मुंमाया दाजाबफाया। दै होननाय लोगो लोगो जों मिथिबाय दै, नाथाय बेयाव जेबो दाजाबदा गैया उन सिगां। हा होननाय लोगो लोगो जों मिथिबाय, बार होननाय लोगो लोगो मिथिबाय, न' होननाय लोगो लोगो जों मिथिबाय। दा बेफोरो मा, उदां मुंमा एबा गुबै मुंमा होनदों। बेनिफ्राय महर सोलायनाय मुंमाया नायदो दानिया बाहाय। दा बेयावहाय मोनसे खोथाखौ गोसोआव लानि, कमल कुमार ब्रह्म बिथांनि बर' रावखान्थि बिजाबाव बेखौ मिक्स खालामना होजोबदों। दा बेखौ थख' स्ट्राक्चारजों नोजोरजों बोनानै होनाया नैबेयाव दङ, जाय स्वर्नप्रभा सैनारि मेदाम बिथांनि। नोंथांमोनहाबो नायोबा बेनो थिग जागोन आरो। दानिया नायदो अब्ला बाहाय बुजायनानै होनि, नोंथांमोनहा बिजाबजों लोगोसे नाय। महर सोलायनाय मुंमा एबा मा, दाजानाय मुंमा होनदों। महर सोलायनाय मुंमा एबा दाजानाय मुंमाया बबेबा मोनसे मुंमा सोदोब बा गुबुन मोनसे मा, थाइजा सोदोब बा माबा जायखिजाया मोनसे सोदोबनि उनाव नङाबा सिगाङाव दाजाबदेरनानै मोनफा मुंमा सोदोब महर मोननाय, बे महर मोननाय सोदोबानो दाजानाय एबा मा, महर सोलायनाय मुंमा होनदों। जेरै मा होनदों बिबार, बेयाव बिबाराव जोंना मा दङ, बि दाजाब बार दङ। बारा जाहैबाय जोंना मामोन, बारनाय, बिबारा जेला बारो बेखौ होनो थाइजा सोदोब। बेनिफ्राय बिया जाहैबाय मा जाहैबाय, बियो मोनसे दाजाबदा बिबार। बेनो बिफां, बिया दाजाबदा बिफांनि, फाङा जाहैबाय नाउन जाहैबाय मुंमा बिफां। बेफोरबायदि मोननै गुबुन गुबुन सोदोब दाजाबदाजों दाजाबफानाय। बेनिफ्राय महर सोलायनाय मुंमाया मोननै रोखोमनि होनदों, गाहायै मोननै रोखोमनि जालायबाय। बेबो मोनसेया मा, मुंमायारि मुंमा, थाइजायारि मुंमा। मुंमायारि मुंमा माखौ बुंनाय जादों, थाइजायारि मुंमा माखौ होननाय जादों, मिथिना लानोसैलाय फैदो। मुंमायारि मुंमाया जाहैबाय मा होनो, जायो मुंमा सोदोबनि उन सिगां दाजाबनानै मुंमा जाहैयोबा बेखौनो मुंमायारि मुंमा बुंनाय जायो होनदों। माने बिनि दाजाबजाग्रा गुबै सोदोबा मुंमा सोदोब जानांगोन होनदों। जेरै फाङा जाहैबाय मा, मुंमा, नाथाय बेयाव बि दाजाबफाबाय, बिफां जाबाय। गुरा जाहैबाय मुंमानो बि दाजाबफाबाय, बिगुर जाबाय। लाया जाहैबाय मुंमा, बि दाजाबबाय, बिलाइ जाबाय। सोदोबा जाहैबाय मुंमा, थि दाजाबफाबाय, सोदोबथि जाबाय, मुंमा जाफिनबावबाय। आबादा जाहैबाय मुंमा, आरि दाजाबफाबाय, दाजाबदा, आबादारि जाबाय आरो मुंमा जाफिनबाय। गामि, मुंमाखा, आरि दाजाबफाबाय, मुंमा, आरो दाना मा जाबाय, गामियारि आरो मुंमायानो जाफिनबाय। बेखौ होनदों मुंमायारि मुंमा। थाइजायारि मुंमाया जाहैबाय दानिया मा, थाइजा सोदोबनि उन सिगां दाजाबफानाय मा, दाजाबदाफोर दाजाबफानानै मुंमा सोदोब जाहैनाय। थाइजायानो दाजाबफानानै मुंमा जाहैनाय। जेरै मा होनदों बेवहाय, बारा थाइजामोन, नाथाय बि दाजाबफानानै बिबार जाबाय, मा जाबाय, मुंमा जाहैबाय, नाउन जाहैबाय। साननाया जाहैबाय थाइजामोन, हिसाब खालामनाय साननाय, दाना बि दाजाबफाबाय, बिसान जाबाय, अनजिमा मुंमा जाहैबाय।
मावा जाहैबाय थाइजामोन, नाय दाजाबफाबाय दाजाबदा मावनाय मुंमा जाहैबाय। जाया थाइजामोन, जानाया भार्बमोन, भार्बानो मा जाहैबाय नाय दाजाबदा दाजाबफानानै नाउन एबा मुंमा जाहैबाय होनदों। बेबायदि होमबा थाइजायारि मुंमा क्लियार। दाना आरोबाव मोनसे जाहैबाय बर' रावाव जोंना मुंमायारि मुंमा, थाइजायारि मुंमा एबा गुबै मुंमा बेनि अनगायैबो माखासे जथाय मुंमा जोंनाव दङ होनदों। जाय जथाय मुंमाफोरा मा होनदों, जायखिया मोननै गुबुन गुबुन सोदोब दाजाबनानै जथाय सोदोब जानाय एबा जथाय मुंमा महर मोननाय, जथायै मुंमा महर मोननाय। बेयाव मुंमाबो नङा थाइजाबो नङा, बेफोरबायदि जानो हागौ होनदों। जेरै जाय दाउ, दाउआ मोनसे मुंमा, खा दाजाबाय दाउखा, दाउ स्रि दाजाबाय दाउस्रि, दाउथु दाजाबाय दाउसु। बे आरो बे गोथे महर मुंमाजों गुबै सोदोब दाउ सोदोबजों मुंमाजों उन दाजाबदा दाजाबफादों, जाय उन दाजाबदाया जेबो ओंथि दिन्थिया होनदों। जेरै सोर खाया दिन्थिनो हाया, स्रिया थुआ, ओंखायनो बेखौ क्लस एबा गोथेनाय होनदों। ओंथि दिन्थिनो हायि मोनसे सोदोब, ओंथि दिन्थिनो हानाय मुंमा मोनसे सोदोब, बे मोननैजों दाजाबनाय। बेनिफ्राय मोनसेया मा होनदों, मोननैबो ओंथि दिन्थिनो हानाय। जेरै जायनि फिसा, फिसायाबो मा जाबाय मुंमा, जोला बेबो मुंमा, जोलायाबो हौवा माहारिखौ फोरमायनाय। मोननैबो उदां सोदोब, फिसायाबो जोलायाबो, फिसा जोला होमबा मोनसे जाहैबाय मा, मोनसे मुंमा जाहैलायबाय। फिसा जो, फिसायाबो उदां सोदोब, फिसाजोआबो उदां सोदोब, माने मोनफा ओंथि दिन्थिनो हानाय फिसाजो, मोननैजों आरो मोनसे मुंमा जालायबाय। बिदिनो फिसौजोलाखौ फिसौज्ला होननाय, फिसौजो बे आरोखि। आरो बेनिफ्राय एखे रोखोमनो मेगन, दै, मेगनाबो मुंमा, दैयाबो मुंमा, मेगन दै मोदै जाफैबाय। खुगायाबो दै मुंमा, दैयाबो मुंमा, खुगा दै खुदै जाफैबाय। बे आरो बेबायदि दाजानाय जायो होनदों। एगजामपोलसो होदों जोंनो, मानोना जोंनो रुलखौ नांगौ, नैबे रुलखौसो नांगौ, खान्थिखौसो। एगजामपोलाथ' दिहुनबानो मोनो। बेनिफ्राय बर' रावाव माखासे थाइजा आरो मुंमा दाजाबनानैबो माखासे मुंमा सोदोब जायो होनदों। थाइजाजों सिगां उन दाजाबनानै दानाय मुंमा मोनबाय, मुंमाजों सिगां उन दाजाबदा दाजाबनानै मुंमा मोननाय, थाइजा आरो मुंमा मोननै सोदोबजों ज' जानानैबो मुंमा जायो होनदों। जेरै जाय बेवहाय नायदो, लाइ, लाइआबो मुंमा, बिलाइ, जौ माने गोजौ जौलांनाय थाइजौ, लाइजौ, लाइजौ, हा, हायाथ' हाखा मुंमा, सिब, सिबनाया जाहैबाय थाइजा, मुंमाजों थाइजाजों जाबाय हासिब जाबायनो। दाउआ मुंमा, दैया दैनाय, दैनायखौ होनो दै, वाटार नङा बे दैनाय, बिदै दैनाय। होमबा दाउ दाजाब दै, मुंमाजों थाइजाजों जाबाय मुंमा जाफैबाय, बेखौ होनदों। होमबा मा मुंमा आरो थाइजा दाजाबनानैबो मोनसे मुंमा दानो हायो होनदों। होमबा टटेलि जोङो बाहाय प्रेक्टिसाव थांनायनि सिगां मा मोनखो, गुबै मुंमा मोनसे मोनबाय, महर सोलायनाय मुंमा मोनबाय। महर सोलायनाय मुंमायाव जों मोननै मोनबाय, मुंमाजों उन सिगां दाजाबनानै मोनसे, थाइजाजों उन सिगां दाजाबनानै मोनसे। बेनिफ्राय मोनसे मोनबाय जोङो मा, जथाय मुंमा, जेराव जोङो मा मोननै गुबुन गुबुन सोदोब ज' जानानै दानाय मोनसे मा मुंमा। आरो बे जथाय मुंमाजोंनो एखेयैनो मोनसे मोनबावबाय जोङो मा, थाइजा सोदोब आरो मुंमा सोदोबजों ज' जानानै मुंमा दानायबो जों मोनबाय। जेराव थाइजायाबो दाजाबदा नङा, मुंमायाबो दाजाबदा नङा, मोननैबो उदां उदां सोदोब। बे होनदों लास्टनिया क्लियार। दानिया फैदो प्रेक्टिस कुइसनाव मोनथामसो होदों नोंथांमोननो। गाहायनि बबे सोदोबा दाजानाय मुंमा होनदों। दाजानाय मुंमाया मामोन, दाजाबदा थाफानांगौ। हा, हायावथ' दाजाबदा गैया, बे नङा। फिसा, बेबोथ' हाजाव दाजाबदा गैया। दै, बेबोथ' दाजाबदा गैया। होमबा नैबे मादो, मोदैया नै बावैसो खिन्थादोंमोन, मेगन दै मोदै होननाया बे दाजाबदा गोनां, बेनो। गाहायनि बबे सोदोबा मोननै गुबुन गुबुन सोदोबजों दाजानाय एबा जथाय मुंमा होनो, सोदोबफोरजों गुबुन गुबुन सोदोब ज' जानानै। दाउ दै दाउदै, बेथ' दासो होथारदों, माने थाइजाजों माजों मुंमाजों दाजानाय। बि दाजाबलाय बिलाइ, गा दाजाबि गामि। बेनिफ्राय मा होनामोन, मोननै गुबुन गुबुन सोदोबजों दाजानाय होनदों। नैबे दाउ, जाया ओंथिया मोनसेया जेबो गैया, स्रिया जेबो ओंथि गैया, गोथे, बे मोननै सोदोब। स्रि मोनसे सोदोब, दाउ मोनसे सोदोब, बे। नाथाय नैबे बिलाइयाव मुंमा, बेबो मुंमा बिदि दङ। गामियाथ' हा गैखाया। दाउदैयाव मामोन, दाउआ मुंमा, दैया थाइजामोन। बेनिफ्राय आं लास्ट पइन्ट, गाहायनि बबे बाथ्राया गोरोन्थि सायख'नांगौ। मुंमाया सोदोबमानि मोनसे बाहागो होनदों, बेथ' नंखागौ। सोदोबमानि गेजेरावसो जों मुंमा मोनो, थाइजा मोनो, थाइलालि मोनो, मोनसे बाहागोखा सोदोबमानि, राइट बियो। बेनिफ्राय सेकेन्डआव मा होनदों, बर' रावाव दाजाबना दानाय मुंमा गैया होनदों। नंगौना नङा नायदे। गुबै मुंमा सोदोबफोराव दाजाबदा थाया होनदों। नंगौना नङा नायदे।
मुंमा आरो थाइजा सोदोबफोरजों मुंमा दानो हायो होन्दों। नंगौना नङा नायदो। बिनि उनाव रिजाल्टखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। नङाबा जायफ्रा मिथिया बेबादि बुंबाबो गोबाङानो सोंहरफिननाय जायो। बेखायनो क्लियार खालामना लादो। नैबे मोनसेयानो नाय बर' रावाव दाजाबना दानाय मुंमा गैया होन्दों। बेथ' गैया नङा, गोरोन्थि। दासो खिन्थादों नै दाजाबदा दानानै मुंमा दानाय जायो, बेखौ खिन्थाखादों। गुबै मुंमा सोदोबफोरा दाजाबदा थाया, बेथ' नंखागौना गुबै मुंमायाव दाजाबदा थाया। मुंमा आरो थाइजा सोदोबजों मुंमा दानो हायोनो दासो खिन्थादोंमोन नैबे मोनसे लास्ट पइन्टआव। मुंमा आरो थाइजाजों दाजाबदा दाजाबजायो। होमबा जोंना गोरोन्थिया मामोन? बर' रावाव दाजाबनानै मुंमा दानाय खान्थि गैया होननाया बे गोरोन्थि, मानोना दङ। दा बेमोन अब्ला लोगोफोर बेखिनि नोंथांमोननि थाखाय अब्ला गुबुन गुबुन भिडिअ नोंथांमोनहा जाखांनानै थानाय नुगोन। प्लेलिस्टआव लिंक दङ, प्लेलिस्टनि लिंक, बेखौ थांनानै नाय आरो गुबुन गुबुन जानो गोनांखौ मोनबाय थागोन। बेनिखायनो नोंथांमोना नायनो साबस्क्राइब नङाबा फल' खालामनानै लाबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।